স্যার তিনি দুইটা বিসিও ভিজিট খালাमनानै याग्रक गामिनि लुकुरक बरं गोबां समस्या नथि नरं थाने तिसाखा तो अ समस्या हाक्सर खाने बगना बुस खाना सर प्रशासननि बुखालति भाइके बरंनि समस्या समाधान खायदिनाय हामबाय सारि गाहाम दिनै तो दिनै जोंनि अनारेबल लिडार अफ अपोजिशन सर उइथ प्रायर इंटिमेशन नथुनो साखा जेबो दिनै फाइ दङ दुइटा पन्चायत भिजिट खालामनायनि दुइटा जिपिसि पूर्व तकसाया बाय पूर्व चाम्बासरा जोंरो थाङै लुबैथा किछु इश्यूज आबो जोंनि ब्लक नि यागो दङ जेबन बरंनि दैमान फागिया अरिगारि हेन्ड पाम्प आइसिएचएल नांगौ आबरखौ जों बिदानिं जों रैमानो बरंनि दरगा समाखानो किछु इश्यूज जेमन मान खाब्रंनि डिमान्ड जे ब्लैक टप नांगौ आबो किछु समय नाङै मानो किछु जेमन मान जाखा जे जों अलरेडी प्रपोजल रजाक आरटीसी फुट ब्रिज रगनि किन्तु किछु कताल सफायखा दिनै बुमुं जों आबनोबो बिदानिं प्रपोजल एरानि अमखैनाय स्टेप ना हानाय ओमफ्राय किछु यूनिक जोंनि आरो जे यूनिक इश्यू गांके दैनि किसा प्रब्लेम आबो जोंनि डब्ल्यूएसपी एसएन इंजिनियर साबो दङ बो जोंनि सुनो पावर ना ब्लक आफ्रायनाय फाय फायनानै एजेन्सि रंनि इश्यूनि बाङै बिनि डिलें खाबो बसेका जों जत सम्भव जे बिदानिं खायमानाय जों आबनो जायगा दिबायनाय जेन बरंनि डिमान्ड मिट खायनाय जे समय नांनाय जों बरनो प्राय सावै बुजोगैनाय जे अमख समय नांमोन नर किसा मानाय जों दुइटा बिसि बिडिअ साहेब এবং যিনি লাইন ডিপার্টমেন্ট ইঞ্জিনিয়ার জব এবং ওয়াইএসডিএম পক্ষে যিনি ডেপুটি কালেক্টর সাহেব প্রথম ম্যাসিভ রিভিউ जों खालायगा कताल कनसेप्ट बरकबो निश्चय सोलोंगोन आंबो सोलोंगाय अरो गोबां मा सामुं दांलांनाय दङ जे सामुंरो सरकारनि कुनो स्किमो फिटिं याय and I discussed with our BDO Mr. Manas the innovative project मान हारनाय pilot project लाई जों test case मास नामनाय अरो कियाबा जे समस्त sanction नंजाक सामुरगनिया आबनो speedy process ती पाइरिनान बागै he is also giving the instruction. I am also telling them abo ma khlaini जों उराम नाहायख्लाय बिसि रगा हाबि जों सावमा तांने ग्रामबासी रगो तो ना काम बरो खायसे बरो कुनो मैसिव डिमांड ती बरो फाइए बेसिक रिक्वायरमेंट नो तीन फाइके एंड वेरी कोऑपरेटिव बरो बुझी खायसे स्कीम भाइके इम्प्लीमेंट रेजोल्यूशन भाइके सीना नां जों बुकु बायसाव अथस सैरिया अमरक बुतिनि बुजिलाय मानका चिनि मॉनिटरिंग कमिटी नि मेंबर चेयरमैन डॉक्टर zonal chairman vice chairman sub zonal chairman डॉक्टर it is a very fruitful and productive discussion जों दाउ जरा केवल लान्च खायगो 3:30 बाजियो फुंनि जिमिन नखल लायजा टोटल एस्कॉर्टिंग टीम जतन चाय नों याखेन जों खलायलै दं but this is really interesting अरो हाबै जदि बरंनि सामुं तांमांखाय चिनि गामियाम सैबो डेभलपमेंट सरकार रो जों मानिया बर' कसाई दंखा जों तिनि नायलायखायसे दैसा दङ दैसान दैतिसाय माया so we'll see all this सरकार जदि खलायंगे जों सरकारनो मा सानो अफिसार जदि खलायगा अफिसार मा सानो so आं इलेक्टेड रिप्रेजेंटेटिव आन सामुङो महैजा आं तो मा खलायनो এবং জনগণবো চিনি লিডার রক মেম্বার রক all are cooperative बरकबो जाय जायखिनो सामुं तांनान बागिनो तिनि और नखरले जाय बेलाय हाम